जों दिनै जोंनि दाखब बयार साकसरि हामिया बनि बनो जों नायने बा हस्पिटालाव दिनै तलांनायने हि फाइलायमानि बनि पारा हंकेनो काजिगां कलनि इनके बर' गोदोमा हायारं उइकलायजाक दिनै दाखब बयार बनो जों दिनै तिप्रासा सुबालाइ बदलनि ओइ दिनै जों नायकिनि खायलाय दङ बनो इनके दिनै के हस्पिटाल तलांनायने हने जों बर' नाव फाइलायजाक दाबो ना बन थैसे गां जों फायै नाय थांजा हंके किसा बनाजी बाय हा फहने बनाजी बिसं किसा रलाय फैखा हंके बबाय हामिया ओइ ताबो जों डिसिसन बाल खलाय नालायखा बनो हस्पिटालाव तलाङै हस्पिटाल बति खलायलायनाय हने डिसिसन नालाय दिनै हाय हने जों फाइलायखिमोन बने हिंखनो फासो हिंखनो तत्राव बुदुरुंखो बनो बर' ऑपरेशन खलायले हा हिंगे वाइनि ऑपरेशन खलायमानि परे बहाया हिंगे डॉक्टर रखे कैंसर केमोना दि बहायरक सालायफो हिंगे बनि तेइसो नों खनाबो हिंगे नायजाक मानि दोखाबा जों हाय बाय नताबो कताल के बनो फोनो गय कताल खलायबै डॉक्टर फोनो लायनाय हने वान सगै दिनै फाइलायजाक ता बसे बिसिरं खानादि तेइस नि सिंसि चले जांगे तेइस नि सिंसि बनि अमतै हाय ओइ दं हिंगे बा ताबो 26 गाय तो हाँ हिंगे बसे बसर खानाय सिदि हिंगे बनि बयस हिंगे ताबो 23 बसर खो बेलाय सराय ब क्लास 12 जरा परे जाक पैसा करैनि नि बुमा बुफा फोरोंमालिया के ब बायरेयाव थाङै अमाहाय बेमार इ फाइमानि परे नव किकलि फाइजाक ता ताबो नाव जे महाय जे साखाने नायथमानि जे बया साबि बिसिं केसने मानि दाव बाय केसने दाव जिने अरनि खरकसा जोंना जों तिप्रासा सुबालाइ बदल है आगे बयनो जों सुबालायो जे मा माने जिने ताबो जिने ग्रुपनि बिसिं तै कालेक्सन खालायो मार्केट अंखावि जों कालेक्सन खायो सुबालाइ मानि बा बरबो साइ माखा हंके जोंनो सुबा सुब साखा जिने तिप्रासा सुबालाइ बदल ससाइटि न इगे जों दिसन नालायखा जों बनो सुबालाइने हने जों खरकसा रुगिनो 5 दिन रंगै डोनेशन खालायलायो इनके अरनियो जिने ग्रुपबो कायसा दङ तिप्रासा सुबालाइ बदल ग्रुप खायजाक इनके बर'नि बिसिं टेबुल लुकरब सुबाखा इनके जिने अरनि मेम्बार बा एजुकेटिव मेम्बार अब हायने कष्ट खालायो मार्केट थाङै डोनेशन खालायखा बनि बाङै 5 दिन रंगै इनके ताबो जों बनि 5 दिन बिसिङो जों जे आजे मानि बा जों जे मान माने 18000 मतन माहा जों बनो तै बबायनो जों बनो हस्पिटाल तो लाङै फनुक लायनाय हने वान सगै दिने फालै मानि ता गोबां मा जागा न खायजाखा या अमरपुर साइड बे खायजाखा आत्राबला खायजाखा किल्ला खायजाखा जतो जागा प्राय जागा न खायजाखा ताबो जे ऑपरेशन खानानि रां देखलो खाना ताबो रां को देखलो एबन तो जों साइमाया खो हायफनो जों जे मानसाक तो जों साकथारैनो खायलायनाय इनके ताबो हस्पिटाल तो लाङै बो ऑपरेशन द मा खायनाय हजाकनाय ना त मा खायजनाय बो तो डॉक्टर नि उपरसि जदि सिबो ऑपरेशन मा खायनाय हिंके बा आं लुकरनो कयनाय लुकरबो हायनो सुबा खिबाय जदि इनके ते जे सुबागै आसक जरा 18000 कारो हा खांनाय रक बा डोनेशन खायनाय रक न बां बेलाय का हामबाय मारुगो ते या फाननाय रक न बां जत न न आनि खाबाय बा जिनि तिप्रासा सुबालाइ बदलनि ओइबो जत ना हामबाय मायाफोर आरोनि प्रेसिडेंट हंके एडिसि देबबर्मा यां बिस्रंगन्सनि सेक्रेटारि संजाया एडभाइजर दङो फाउंडर दङो हंके ताबो यां जिनि केशियार दङो हंके आंखे अर खरकसा फाउंडर आरो सरि एडभाइजर was आं खाय दङो यां के जिनि ट्रेजारार हंके जिनि फाउंडर हंके बिष्णु हरि जमातिया ब हंके तो बायरेयाव खसि ब आरो फिलो अंखा फायमेया ख ब बुस्तांगरगो फायै फिलो अंखा फायनाय ब